दिनैनि भिडिअ'आ सैलानि भिडिअ' नैबेखौ नाय बिथांनि नामा सैला माने सैख' आरो लोगोसे दङ जेक्सन सैलानि थाखाय एवार्ड होनो आं थांगासिनो दं मानोना बिथाङा लोंनाय जानायाव एकदम नाम्बार वान नाथाय दा बिराद सोरिबाव फैबाय आरो लोगोआव दं सासे जेक्सन बिथांनोबो एवार्ड होनो थांगासिनो दं आङो बिथाङा एकदम उन्दुनायाव मासे मेन कुम्भकर्ण बे खामानिखौलाय बिराद मोजां मावो नाथाय बेखौ फोजानो थाखाय माइकआबो हाया मैदेराबो हाया बियो हरनि 4टायाव उन्दुयो सिखारो साननि 1टायाव नैबे बिथांखौ नाय सैत्ला होनबाथाय मिथिखायो बयबो बेना माने खानाय सानाया मोनलांजोब्बाय उन्दै बैसोथार बैसोआ बारा जायाखै दासो 28बो जायाखैदां बिसोरखौ दा बेखारखाय आं ओरैनो जल जिबन मिसन माने JJM नि खामानि मावनो लाबोदों एकदम फुल फेसिलिटि नांगौनो बिसोरनो खामानियानो गैया सासेयाव माने 500 करि नांगौ जाहैदों आरो नैबे बिथाङा जाहैबाय डाइनेसर नामासो डाइनेसर बे सासे आरो सिगारेटनि रायख'नि जादलाय खोब साबधानाव बेंनो गोनां नैबे सैला होननायानो बिराद डेन्जार बुस्थु बिनिफ्राय नेनांगौ गोनाङा बेखौनो मानोना न' खाथियाव एसे नायथावना महर गोनां दङ खनब्रैसो जाबाय दै गांनाया ओंखामबो सिन्थाय बिहैलाय लांबाय माबा ओंखाम संना होनो हागोन नामा होननानै बिराद टेकनिक दं बेहा नाया मानो नायनायाथ' मिनिनाया माबा एकदम गुमा साइज गुमा गदलथां माथांसो बडिफ्रा एकदम गोजौआव गाखोदोंमोन गोलैहां गोलैहां गाहायाव फैफिनबाय एकदम महराथ' मोजांमोन गोदो दायो गुमा गदलासो साबसिन आरो नैबे सासे मोजांथार बेहालाय एसे अनथावथाव जियानो हक बिसोरो लाजि मोनदों लाजिनानै थाखुमादों बुंनो गोनां खोथाखौ बुंनो होआखै हनै लाजिनानै नायदो सोबख' जाजोबनाय ओमफ्राय गुमा गोरानजों बेखौ होनना बुङो मिस्टार सैलाराम